खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय गोजोन फुंबिलिनि गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो हामलायनाय जासिहर नैबे समाव आं दङ महिलारी वाइड एंगल नि स्टुडिय'आव बर' हारिनि गेजेराव गोबां फेसबुक पेजफोराव बर' रावजों बर' हारिनि खौरां फोसावदों बेनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर नोंथांमोना जे बे फेसबुक पेज बा इउट्युब चेनेलनि जोहै नोंथांमोना बर' रावखौ मोनसे फोनांजाबनायनि बा खौरांनि फारसे बिहोमा होनो हादों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय महिलारी वाइड एंगल फेसबुक पेजनिफ्राय दा नोंथांमोननिसिम मोनसे मिन्थिनांगौ खोथाया बेनोदि नोंथांमोना जा फेसबुक पेजखौ खौरां बिजोंनि थाखाय बाहायगासिनो दङ बेवहाय नोंथांमोना गोबां सुबुंफोरखौ एडमिनाव एड खालामदों सोरखौबा मडारेटराव एड खालामदों स' बिथांमोना गावसोरनि कन्टेन्ट्सखौ गावसोरनि निउसफोरखौ एडिटिं खालामनानै सेम नोंथांमोननि जा फेसबुक पेज एकाउन्ट निउसनि बेवहाय आपल'ड खालामो आपल'ड खालामखांनायनि उनाव बिथांमोना मा खालामो बिथांमोना आपल'ड खालामखांनाय जा पोस्ट बा कन्टेन्ट्सखौ लोगो लोगो नायो जायनि जाहै इनभेलिड क्लिक एक्टिभिटिसनि थाखाय फेसबुकआ बेखौ काउन्ट खालामो जेरैहाय नोंथांमोना इउट्युब चेनेलाव नुनो मोन्दोंमोन जुदि निजेनि कन्टेन्ट्सखौ निजेनि भिडिअखौ नायो अब्लाना इनभेलिड क्लिक एक्टिभिटिस खालामनानै बे इउट्युब चेनेलनि मनेटाइजेसनखौ डिजेबल खालामो सेम वे बे फेसबुक पेजावबो बे सेम रुल्सआ दंसै स' नोंथांमोनखौ आं खावलायगोन जा बिथांमोना बर' रावनि जा खौरांखौ फेसबुक पेजाव सामलायगिरि बिबानाव दङ बिथांमोना जाहाथे नोंथांमोननि जेसेबांखिनि एडमिन मडारेट दं बिथांमोनखौ मोजाङै बुंहरो स' बावैसो सिगाङाव आंनि सासे लोगोनि जा निउज चेनेल बर' हारिनि मुंखौ मख'ला बिथाङा आंनो गावनि फेसबुक पेजखौ गावनि निउज चेनेलनि फेसबुक पेजखौ मनेटाइजेसन जानायनि थाखाय नायबिजिरनो हरदोंमोन बिथाङा आंखौ एडमिन खालामना होदों स' आं मैयानिफ्राय मोजाङै स्टाडि खालामबाय बिथाङा गासै 10,000 फलोवार 30,000 वाच टाइम 65,000 पोस्ट एंगेजमेंट बेखौ फुलफिल खालामबाय नांनायनिख्रुइ बांसिनसो जाबाय बिथांनिया अब्लाबो नाथाय बिथांनिया मनेटाइजेसननि कारनै डिजेबल बेवहाय बिथाङा आं मोजां नायबिजिरनानै नायबाय बिथांमोना लिरनानै दोनदों फेसबुक टीमा फेसबुक पेज जा मनेटाइजेसन खालामग्रा टीम दङ बिथांमोना सिङाव रेड कालाराव लिरनानै दोनदों जोंनि बे फेसबुकनि कन्टेन्ट्सखौ फेसबुक पेजनि कन्टेन्ट्सखौ मोजाङै बिथांमोना नायबिजिरो आरो बर' रावजों मेन टीमखौ लिरबाय लोगोसे डेसक्रिप्शनाव इंलिसजों लिरना होनांगौ जायनि थाखाय माने थाबसिन मनेटाइजेसन जाहोनो हानायनि मोनसे पसिबिलिटिया जायो मानो होनोब्ला बर' रावखौ इउट्युबनि बायदियैनो जा फेसबुक पेज मनेटाइजेसन टीम दङ बिथांमोना मोजाङै मिन्थिया बा बर' हारिनि रावबो फेसबुक पेज मनेटाइजेसन खालामनायाव दासिम जब मोनाखै जायनि थाखाय बर' रावा दासिम मनेटाइजेसन एभेलेबल नङा लोगोसे मोनसे खोथा जेरैहाय इउट्युबनि भिडिअसखौ आन्डार रिभिउआव दोनोब्ला नायबिजिरो बेवहाय नाथाय इउट्युबा एज ए टीम मेम्बार हिसाबै सुबुंखौ लाया बेवहाय रबटजों नायो रबार्टनि टेक्न'लजिजों बे गासै कन्टेन्ट्सखौ नायबिजिरो जायनि जाहै बर' रावाबो बा इन्डियायाव बा वर्ल्डआव जेसेबांखिनि राव दङ जों बुजिनाय बेफोरो मनेटाइजेसन जायो नाथाय फेसबुकआ दासान्दिहालागै इन्डियायाव मेनुवेल रिभिउ खालामो माने नों आं बायदि गोरों गथ'फोरखौ बिथांमोना भिडिअस कन्टेन्ट्सफोरखौ नायबिजिरनो जब होदों जायनि थाखाय बिथांमोना मेनुवेल नायबिजिरो स' मेनुवेल नायबिजिरनायाव माखासे लेंगुवेजखौ बिथांमोना बुजियाखै जायनि थाखाय बर'ल' नङा इन्डियानि नर्थ इस्टार्ननि रिजनेल लेंगुवेजनि माखासे लेंगुवेजफ्रा दासिम एभेलेबल गैया होननानै बिथांमोना बुङो नाथाय गोजोनथाव बाथ्राया बेनोदि इन्डियानि लकेशना इन्डियानि जा इन्डिया बेयो मनेटाइजेसननि कारणे एभेलेबल कान्ट्रिया स' बेयो मोजां लैखोन लोगोसे जोंनि बर' हारिनि जा राव जा लेंगुवेजेस बेबो जे फेसबुक पेजाव मनेटाइजेसन जाया बे नङा जों गोबां फेसबुक क्रिएटर्सफ्रा ज' जानानै बेनि सायाव आपिल खालामनांगोन दिनै गोबां बर' हारिनि फेसबुक पेज क्रिएटरनि बिगोमा इउट्युब चेनेलनि बिगोमा बिथांमोना गावजों गाव एना एनि बिथांमोना रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मानिलाया बिथांमोना माने गावनि कन्टेन्ट्स क्रिएट गैयाब्लाबो कन्टेन्टआ गैयाब्लाबो गुबुननिखौ खावनानै लोगो लोगो गावनियाव पोस्ट खालामो माने मालिकआ गावसो जायो जायनि थाखाय जोंनि गेजेराव मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं मिसकनसेप्सन लोगोसे मिसभायलेसन जाबाय दं दिनै बावैसो बोसोर सिगां इउट्युब चेनेलफ्रावबो नोंथांमोना नुयोमोन गोबां माने इउट्युबार ओंखारबायमोन बर'नि गेजेराव जायफ्रा माने मोजां मोनबानो गावनि चेनेलाव
भिडिअखौ आपल'ड खालामो जायनि जोहै बिथांमोना दिनैसिमबो मनेटाइजेसनखौनो एभेलेबल मोनदिया आरो जा बिथांमोना मोनदोंमोनब्लाबो जुदि अनारा रिपर्ट खालामदों बिथांनि चेनेला डिजेबल जाबाय स' बेजों जेबो लाब गैया थिग बेबायदिनो गुबुन हारिनि इउटुब चेनेलनि बिगोमा फेसबुक पेजनि बिगोमा बिथांमोना मोनसे एसोसिएसन थायो जायहा बिथांमोना सावरायलायो बेनि जोहैनो बिथांमोननि मोनसे थि माने प्लेटफर्मा जागासिनो दङ नाथाय बर' हारिनि गेजेराव दिनै गावजों गाव मिथिलाया जा जेरै हागौ बेखौनो होदों लोगोसे बर' हारिनि गेजेराव माखासे मोनसे एकदमबारे मा बुंगोन बेखौ बुंजायै रावजों बुंनांगौ जायो बेनो जाहैबाय जोंनि बर' सुबुंफोरा जिखुनु मोनसे वेयावनो खालि लाइभ टेलिकास्ट खालामनो नागिरो सोरबा बुलायलायदों सोरबा सिख्ला हमजानानै लांदों सोरबा माने जिखुनुखौनो लाइभ होयो स' बेबायदियाव फेसबुकनि जा मोनसे थासारि बेखौ सारा वर्ल्डआव बे जे बर' हारिनि मिस गाइड बेखौ नुयो नोंथांनि मोनसे लाइभआनो मोनसे हारिनि सिनायथिखौ होयो स' नेक्स्ट टाइम जुदि लाइभ होयोब्ला अकेजनेलि हो बेवहाय सोरनिबा हिन्जावसा हमजानानै बुजानाय बा सोरजोंबा गोसथोलायनानै खारखोमादों बेबायदिखौ लाइभ दा होसै मानो होनोब्ला दिनै बर' हारिनि गेजेरावबो गोबां फेसबुक पेजखौ गावनि मोनसे निजा कनसेप्सनजों मोजां आइडिया लानानै खालामनाय बिगोमा दंसै बिथांमोनाव मोनसे लाजिनाय नुजाथि फैयो स' नेक्स्ट टाइम नोंथांमोना बेबायदि खालामोब्ला खिन्थु बर' हारिनि लेंगुवेजआ फेसबुक पेजनि फोथाराव मनेटाइजेसन जानाय नङा स' बेखौनो आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ नायनानै खमसे खम बुजिनानै लायो लोगोसे 2019आ थांनोसै 2020आव आरो फेसबुक पेजाव माखासे गोदान आपडेशन फैगोन जायफोरखौ नोंथांमोना टाइम टु टाइम चेक बानायबाय था लोगोसे बर' हारिनि जेसेबांखिनि खौरां बिजोंनि अनार दङ नोंथांमोना थाबैनो एडमिन नोंथांमोननि जा खौरां बिजोंनि पेजनि एडमिन बिथांमोनखौ मोनसे ट्रेन्ड हो आरो खाबु मोनोब्ला जुदि आं कन्टेक्ट जायोब्ला बिथांमोनखौ बुजायनो थांगोन स' सिम्पल वेआ बेनो खौरांगिरि बिथांमोना एडमिनफोरखौ बुजायनांगौ जाहाथे पस्टखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नायनाङा लोगोसे शेयार खालामनानै गुबुन सासेनियाव नाय बेयो शेयार अपसना मोजां शेयार अपसन खालामोब्ला टाचआव फैयो एंगेजमेन्ट जायो लोगोसे आरो मोनसे खोथा दिनै नोंथांमोना जा बिथांमोनखौ एडमिन होदों बिथांमोना जानो हागौ भिडिअसफोरखौल' एडिटिं खालामनो रोंगौ माने गाइडलाइन्सखौ मोजाङै फरिया जायनि थाखाय बेबायदि जागासिनो दङ स' नेक्स्ट टाइम नोंथांमोना मोजां ट्रेन्ड होदो लोगोसे थाबैनो इउटुबार आरो फेसबुक कन्टेन्ट क्रिएटर्सनि गेजेराव मोनसे बर' हारिनि एस'सिएसन दानांगौ बेयो सारा आसाम नाङैनो जानांगौ बेयो बिटिएडिल' नङा सारा आसाम नाङै जोङो सावरायनांगौ जनांगौ दिनै माखासे खौरां बिजोंफोरा खौरां बुथुमगिरिनि जोहै मोनसे मावबादा लायो बावैसो सिगां क'क्राझार आरो दिनै गरेस्वरथिंजायबो जादोंमोन बेयो मोजां खोन्था लोगोसे बेबायदिनो जों फेसबुक आरो इउटुबनि सायावबो बेबायदि मावबादाखौ लानांसिगौ एस'सिएसन दानांसिगौ बेबायदिसो जों माने मोजां वेखौ सामलायलांनो हागोन लोगोसे बे फेसबुक पेज मनेटाइजेसना थाबैनो जाफुंगोन मानो होनब्ला आं माखासेखौ आपिल खालामबाय स' नोंथांमोनाबो आपिल खालाम जाहाथे थाबैनो बे फेसबुक मनेटाइजेसन जा फेसबुक पेज मनेटाइजेसनाव बर' रावखौ जों लाबोनो हायो बे नोंनिल' नाजानाय नङा बे आंनिल' नाजानाय नङा बे कमप्लिटलि जुदि देरहासार जायोबा बे बर' हारिनिनो मोनसे जै होननानै भाबिना लागोन लोगोसे बर' हारिनि जेसेबांखिनि फिल्म प्रडिउसार फिल्म डिरेक्टर नोंथांमोननिसिम मोनसे आरोबाव गोजोनथाव खौरां फेसबुक पेजाव जुदि नोंथांनि भिडिअसखौ आनअथराइज पाब्लिश खालामदों सोरबा फेसबुक पेज क्रिएटरा बिथांनि सायाव नोंथाङा रिपर्ट खालामनो हानाय अपसना इन्डियायाव एभेलेबल जाबाय स' नोंथाङा रिपर्ट खालामथारनांगोन मानो होनब्ला नोंथांनि थैजों बा नोंथांनि बेसेन गोसा समखौ हंगारनानै नोंथाङा जा भिडिअस खालामो बेफोरखौ बिथाङा गुबुना मानो मोनजानो स' इउटुब आरो फेसबुकआव नोंथांमोना जेसेबां हायो रिपर्ट खालाम बावैसो सिगां हायनामुलिखौ गोबां इउटुबारफ्रा आपल'ड खालामदों बेवहाय आं माखासे बिथांमोनखौ रिमुभ खालामनायाव माने खावलायदोंमोन लोगोसे फैला बरगयारि सारा आंखौ अथराइज होदोंमोन स' फेसबुकआवबो मोनसेल' फेसबुक पेजाव नुदों बिथाङा माने मा होनगोन बिथाङा आं बिथांनि कन्टेन्ट्सखौ नायगासिनो दं बिथाङा आनवान्टेड माने फाल्तु कन्टेन्ट्सफोरखौ होबोगासिनो दङ लोगोसे आरो मोनसे फेसबुक पेज नुबावदों बिथाङा बर'नि गोबां पुराना एलबामफोरखौ कालेक्ट खालाम लाबोनानै होगासिनो दङ स' नोंथाङा थाबैनो कपिराइट नांनोबो हागौ मानो होनब्ला दिनै बर' हारिनि गेजेराव फेसबुक पेजनि सायाव जा कपिराइट बेखौ माखासेनो फरिगासिनो दङ आरो जा बिथांमोना मिन्थिया नोंथांमोना गुगोलाव सार्च खालाम फेसबुक माने कपिराइट रिपर्टनि सायाव मोजाङै स्टाडि खालाम लोगोसे रिपर्ट खालामनांगौ मानो होनब्ला जुदि जों मोनसे मोजां प्रफेसनेल खामानि मावनो थाङोब्ला फेसबुकआनो जा इउटुबानो जा गोबां आनवान्टेड जाय बिथांमोना रुल्स एन्ड रेगुलेसन मानिया बिथांमोनखौ फैनायनि बेयाव माने
अधिकार गैया आं सानो आरो लोगोसे मोनसे खोथा दिनै गोबाङानो साननो हागौ गोबां बर' हारिनि गेजेराव इउटिउबार जाबाय फेसबुक पेज क्रिएटर जाबाय जुदि आं गोदान फेसबुक बा इउटिउब चेनेल खेवोब्ला आंनिखौ नायगोन ना नाया बेबायदि भाबिनो नाङा इउटिउब फेसबुकआ आंनि बिफानि सम्पति नङा बेवहाय आंनिल' जे पावार थागोन बे नङा नोंथाङाबो बेखेव नोंथाङाबो मोजां कन्टेन्ट हो मोजां आइडियानि सायाव हो दिनै नङा गाबोन नङा सानसेब्लाबो जागोन दिनै महिलारि वाइड एंगल इउटिउब चेनेलखौ जेला आं बेखेवजेनदोंमोन अब्ला 2011 जाय समाव माने इन्डियायाव नेट पेकआनो जोबोर प्रब्लेममोन जायाव ब्रडबेन्ड एभेलेबल गैयामोन बै समाव आं मोजां स्टाडि खालामदों आनिफ्राय थाङै 2017 आवसो आं महिलारि वाइड एंगल इउटिउब चेनेलखौ मोनसे फुल फ्लेजेड इउटिउब चेनेल महरै बेखेवो जायनि थाखाय दिनै 10,000 साबस्क्राइबारखौ आं मोननो हानोसै बावैसो समाव आं 10,000 साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामनोसै महिलारि वाइड एंगल इउटिउब चेनेलाव लोगोसे फेसबुक पेजावबो मथा मथि दहाय फुंनि डाटा हिसाबै 2500 क्रस खालामबाय स' बेवहायबो 10,000खौ थाबैनो कमप्लिट खालामनो हागोन होननानै आं आसाबादि लोगोसे नोंथांमोना फल' खालामनानै फेसबुक पेजखौ हेफाजाब होगोन लोगोसे बेबायदिनो गोबां सावरायगोन लोगोसे फैबाय थानाय नेक्स्ट सिरिजआ जागोन एडमिन मडारेटरनि सायाव मावनो गोनां बिबान बा मिथिनो गोनां बेखौ नेक्स्ट भिडिअआव लागोन स' दिनैनि बे फेसबुक पेजनि सायाव सावरायनाय भिडिअआ गोबां गोलाव जाबाय बरिं जानो हागौ अब्लाबो नाय गोनांथि दङ लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां जा बिथांमोना महिलारि वाइड एंगल फेसबुक पेजनि जोहै गावबा गावनि फेसबुक पेजनि सायाव सावरायनो रोंनो गोसो जादों बिथांमोननि मबाइल नाम्बाराव आं कल बेक खालामनो हायाखैब्लाबो बिथांमोननो बेबायदिनो आं माखासे फेसबुकनि सायाव भिडिअ खालामनानै आपल'ड होलांबाय थागोन लोगोसे सम सुबिदा लानानै नोंथांमोनखौ थाबैनो लोगो हमनायनि आसा लादों आरो आंल' नङा नोंथांमोनाबो रोंनांगोन जुदि जों दानिफ्रायनो नोंथांमोनखौ टिच खालामनो हायो ट्रेन खालामनो हायो फैबाय थानाय जेनेरेसना सिकिउर जागोन स' दिनै बे फेसबुक पेजनि सायाव माखासे खोथाखौ सावरायबाय लोगोसे भिडिअआथ' गोलाव जाखागोन मानो होनब्ला बे बुजायनाय लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे दिनै इउटिउब चेनेल फेसबुक पेजफोराव खालि एन्टारटेनिं माने भिडिअसफोरखौ एलबामफोरखौल' फिल्मफोरखौ नायनानै गोजोननाय लायो बे नङा जे बेखौ नायनाङा बे नङा बेखौबो नाय अब्लाबो माखासे रोंनो गोनां खोथाखौ दिनै इउटिउब बा फेसबुक पेजनि जोहै रोंनांगौ दिनै इउटिउबआ मोनसे बिराद गेदेर प्लेटफर्म लोगोसे फेसबुक पेजाबो बिराद गेदेर प्लेटफर्म जायखौ जोङो 10%खौनो रोङा अब्लाबो जों बर' हारिखौ ग्लबेलाइजेसननि माबायाव फोसावनो थाखाय बेखौ स्टेप लादों लोगोसे खामाया जादों खामायाबो जाबाय खामाय जागासिनो दङ लिटिल लोगोसे थाबैनो नोंथांमोनजों गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोननायनि आसाथिजों दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।